बेयाव बरिया बरिया बारना दं निमा नै फिथाइ थायसिगोन सानैसोबा नै निम बिबार नोंथांमोनाबो सोरबा सोरबा जायो जानांगौ ओमफ्राय मोनजाबोदोंबो जानांगौ आरोना नायदो ओमफ्राय नै बिथिंजायबो दङ बे बिबारा नै बेफोरबायदि समायना समायना बिबार ओमफ्राय नै फिथाइया नै बिनो आरोना नै गोथाङाव बेफोरबायदि गोथाङाव नै बेबायदि जायो माने खाथियाव माने गाहायाव थांनानै माने गोजौथार नालाय ओमफ्राय गिथावनाबो एकदम गिलु बालु दै बारजुमखायो नै बेयाव नायनो हागोन नोंथांमोना नै बरियाखा एकदम हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि बे चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों बरायना लाग्रोनाय थाबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंनि कन्डिसनखौथ' आं बुंथ'ला आंनि कन्डिसना सेमानो थाबाय थायो आरोना सोलायनोनो रोङा मा होनबावनो आरोना दायो फुंजानि आङो रुमनिफ्राय दसे सम ओंखारनो सानदों मानो होनना बुङोब्ला गोबां गरम आरोना बोथोरा बेनिखायनो दसे सम नोंथांमोननो आं ओंखारनानै खाथि खाला एसे नायथावना जायगाफोर दंना गैया एसे ओंखारलांनो नागिरदों आरोना आं नोंथांमोननो दिन्थिनोबो हागोन बेजों लोगोसेनो आं बेरायनायजों लोगोसेनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां नाङोब्ला नायलांबाय थानो हागोन आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोना नोंथांमोना नायालासिनो थांनो हागोन आरोना जायखिजाया आङो दा खाथियावनो मोनसे जिथुनाखि दै बाज्रुमनाय दं आरोना वाटारफल होननांसिगोन बेखौनो आं नायनो थांनो नागिरदों नोंथांमोनाबो नायनो गोसोब्ला आंजों थफानो हागोन आङो दायो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थादों आरोना थ'दो बिदिब्ला आंजों थफाबाय थादों नोंथांमोना नै जोंना गेटआ माबायदि बै मोनसे गेटआ नङा दे बियो मोनसे साइडजों मोनसे गेट दंबावो बियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो बायो बे उननि खोथा जालायबाय दिनै आरो फिन खनसे आङो नोंथांमोननि सेराव भिडिअनि गेजेरजों दान्दिसे सम फैलायबाय आरोना नै फ्रामा नुनो हादों नोंथांमोना नै बेनो ओमफ्राय ओरैजाय नै नायदो ओमफ्राय नैबेजों थांगोन आङो दायो मा दिन्थिनो हायो नोंथांमोननो नाजागोन आङो दिन्थिनो थाखाय फुंनि समावनो मानो होनना बुङोब्ला दसे सम ओंखारबोबाय आरोना बेजोंनो ओमफ्राय नै नायदो लामाफोरा माबायदि खाथि खालाथ' नारेंखल बागानानो गोजा नङा होमबा मोनफ्रोमबो भिडिअआव बांसिनानो नारेंखल बागानखौनो नोंथांमोना नुबाय थाखायो दिनैबो नुदों बेफोरबायदिनो दिनै ओमफ्राय खाथिनिफ्रायनो दिन्थिफैनाय बायदि जादों आरोना एसे गेसें आरोना बागाना बेयाव बांद्राय माने रोजा नङा मानो होनना बुङोब्ला एसे सिगांखैगालि बिराद गुबुं माने खाथियावनो गायनाय दङ नै बिथिंजायनिया एसे गेसें आरोना नैबे लामाजों फैदों आङो नै फ्रामा बेनो आरोना नै नायदो ओइ नै सानाबो माने फुंनि सम नालाय सानखौ नुदों ओइ नै बेनो आरो साना ओमफ्राय नै बेजों लोगोसेनो नै लामाया बेनो लामाखौ फिसा बानायना होदों आरोना लेटेबनो ओमफ्राय नै बिथिंजाय नायदो ओइ नै दै टांकिया बेनो ओइ नै नुदोंना दै टांकिया बेनो ओमफ्राय बेजों लोगोसेनो नै लामाया सकआव थांनाय लामा बियो सकआव थांनाय लामाजों थाङो आरो दायो नुनो हागोन नोंथांमोना आंनि उनथिंगालै आरो हरैजायबो नारेंखलनि बागानानो गोजा नङा होमबा आङो दाख्लै बावैसो हरैजायसो दंमोन जिथुनाखि आङो रिल्स भिडिअ बानायबाय थायो बे जायगायावसो दंहैयोमोन नालाय दायो आङो नोंथांमोननो फुंनि समावनो खनसे नारेंखल बागाननि गेजेराव थानानै आङो दिन्थिनो होननानै नै फैबाय नै बिथिंजाय थाबाय फ्रामा ओमफ्राय नै ओरैजाय थाबाय लामा मोनसे जिथुनाखि जोङो सकआव थाङो आरोना ओमफ्राय हरैजाय नुनो हादों नोंथांमोना हरैजायबो नुगोन नै ओरैजायबो नुगोन गासैबो नै बिथिंजायबो ओइ बे सिगांनि रुम गोजामोन सिगां मानसिफोर थायोमोन बेयावनो पुरना जाबाय बे रुमा दायो जोङो बेयाव थाला हरैजायसो थायो दायो ओमफ्राय नै लामाफोरखौ नाय बरिया बानायना होदों आरोना गोसो बायदि थांनो हायो आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय सकआव थांनाय लामा आरोना बिथिंजाय सकआव थांनो हागोन ओमफ्राय मोनसे जायगा दिन्थिगोन आङो जिथुनाखि लामा खाथियावनो बरिया जायगा दं आरोना बेखौनो दसे सम नोंथांमोननो दिन्थिहैनि आङो थ'दो बिदिब्ला आंजों फैफाबाय थादो एकदम बरिया जायगा दिन्थिनो थांगासिनो दं आङो दायो नोंथांमोना आंजों फैफाबाय था एकदम दिन्थिगोन आङो ओमफ्राय नै ओरैजाय फैबाय ओमफ्राय दायो फैनानै ओरैजाय थांगासिनो दं दायो लामाया नैबाथ' मोननै जायो नालाय ओमफ्राय ओरैजाय मोनसे थांबाय ओमफ्राय ओरैजाय मोनसे थांबाय आरोना ओमफ्राय आङो हौनै हरैजायनिफ्राय फैदोंमोन नै बिथिंजाय नुनो हादों नोंथांमोना नारेंखल बागानफोरा नै बेफोरबायदि बिराद मोजां आरोना जायखिजाया गामि खाथियाव गैया नालाय मथथे हाग्रा गेजेरावसो होनजायो रुमानो जिथुनाखि जों थाग्रा जायगायानो ओमफ्राय बेयावबो लामाया मोननै गावबाय नै बिथिंजाय मोनसे थांबाय नै नुनो हादों नोंथांमोना नै बिथिंजाय मोनसे थांबाय पुरा मने नै साना है नै नुदोंना नुवाखैथाय ओमफ्राय नै ओरैजाय मोनसे थाबाय नायदो लामाफोरखौ बरिया नुखायो आरोना लामाफोरखौ नायदो जिथुनाखि मानास हाग्राफोर बायदिसो आरोना जायगायानो माने गामि गैखाया बे ससेयाव नारेंखल बागानफोर दंलाबायो बिथिंजाय ओमफ्राय नारेंखल बागानफोरानो बांसिन दं आरोना ओमफ्राय लामाखौथ' नायदो माबायदि बरिया एकदम लामाल' आरोना बेयाव माने एकदम मा होनो साइड एकदम पिकनिक जानायफोर बायदि मानसिफोरा फैनानै बरियाके पार्टि मानि फैयो आरोना माने एकदम सानडे बाथाय दा दिनै माने सानडे नङा नालाय दिनै टुइसडे मंगलबारसो नालाय मंगलबारखाय माने बांसिनानो मानसि नुवा आरोना बांसिनानो माने मानसियानो फैखाया बेयाव सानडेबा बांसिन जायो मा बिबार बियो बा मा बिबारलै बेलाय बरिया नुदों नै गोबां दङ बिथिंजायबो नायदो गोबां दङ बिथिंजायबो ओमफ्राय नै बेखौथ' मिथिखायो निम दंफां आरोना बियो बिबार बारबाय निमा नै सेस बिबार बारजोब्बाय नै निमा ओमफ्राय नै बिथिंजाय दंग'आ दंमोन नालाय दै बोहैग्राया आं सिगांबो दिन्थिदोंमोन नोंथांमोननो
ओमफ्राय दसे सम बिदिनो बेरायफैबाय आरोना नै खाथियावनो नालाय लामा खाथियाव नालाय जोंनाबो बारा गोजान नङा नालाय नोंथांमोननाबो सानबाय एसे दिन्थिदिनि खाथिनि जायगाफोरखौ एसे माबायदि टाउन सहरथ' नङा नालाय बियो जिथुनाखि न'फोर गोबां बिल्डिं गोजौ गोजौफोरथ' गैया नालाय नैथिंजाय नायदो पुरा बागान इफोरो नारेंखलनि बागान गोजान इफोरो पुरा नारेंखलनि बागान ओमफ्राय नै बिथिंजाय नायदो लामाया थांबाय थादिनि पुरा नै बिथिंजाय सफैबाय एकदम नायदो कन्डिसना माबायदि लामानि कन्डिसना नैफोरबायदि नायदो इथिंजाय फरेस्ट बागान एबा फरेस्टनि हाग्राफोरबायदि नुयो आरोना बिथिं नायदो ओमफ्राय नैथिंजाय पुरा माने बिथिंजाय सानदे सानदेबा एकदम मानसिफोर नुजोबगोन आरो ओरै सेराव बाइक ओमफ्राय मानसिफोर साइड साइडआवनो थाजोबो आरोना बेयाव एकदम नायनो हागोन ओमफ्राय बै ससेयाव मोनसे दै बारजुमनाय बायदि दं आरोना बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थांबाय दं दायो नोंथांमोना फैफाबाय दा आंजों दसेब्लाबो सम दङब्ला आंनि भिडिअखौ नायनो सम गैयाबा दा फै भिडिअनिफ्राय थांनो हागोन ओंखारनानै आरोना ओमफ्राय बिथिं नाय नै मा दंफांथाय बियो नैबे फिथाइया बिराद थायोलै बिसिनिथिं नैबे बिराद गोजौ गोजौ जाखायो नायदो गाहायनिफ्राय बेसे गोजौ नुबाय जायगाफोरखौथ' बासिनो हाया आरोना साफा नालाय जिथुनाखि हाग्रा बंग्रा गोजा नालाय माने न' गंसेबो नुनो थाङा नोंथांमोना खाथियाव नाय न'खौनो मानसिबो नुखानाय नङा आरोना ओरैबायदि जायगायावसो दंफैयो सोरबाफोर माने आंखौ नागिरना फैयोब्लाबो दाबायदियाव मोननो असम्भब माने मोननाय नङा आरोना बियो मा होनबावनो ओरैबायदि जायगायाव दंफैयो उपाय गैया बायद'था जाबाय थाफैनो गोनां मानो होनना बुङोब्ला जेराव खामानि मोजांखौनो मोना नालाय मावथावना खामानि ओमफ्राय थाथावना खामानिबो मोना नालाय बेनिखायनो नैबेयाव थाफैबाय आङो नैबेयावबो माने नै माबाया निमा बिबार बारबाय नैयावबो नै बेयावबो बरिया बारना दं निमा नै फिथाइ थायसिगोन साननैसोबा नै निम बिबार बारजोब्बाय ओरैजाय नायदो लामाया ओइखिनियाव लामा गावनाय दं आरोना ओरै नै लोगोफोर बेखौनो नायनो फैदोंमोन आङो पुरा दै बारजुमनाय दङ बेयाव एकदम वाटारफल होनो ना मा होनो बेफोरबायदि नायदो बरिया दं आरोना बेयाव बेखौनो नायनो फैदोंमोन आङो एकदम खाथियाव थांना नायनो हाबा साबसिन जागौमोन माने खाथियाव माने गाहायाव थांनानै माने गोजौथार नालाय ओमफ्राय गिथावनाबो एकदम गिलु बालु दै बारजुमखायो नैबेयाव नायनो हागोन नोंथांमोना नै बरियाखा एकदम वाव मथ'थे बरिया नुखायो आरोना एकदम नायदो नै जा बरिया नुखादों आरोना बेयाव थोरोबखागोन आरोना मानसिया माने ओंखारनांगौबा सेसखा आरोना बियो नाय ओरैजायनिफ्राय फैदों सुइस गेटनिफ्राय लाबोनाय दैया खिन्थु एकदम हाजोनिफ्राय बारजुमनाय बायदि बरिया जागासिनो दं आरोना ओमफ्राय ओरैजाय थाङो आरोना दैया ओरैजाय थाङो नायदो जास्ट बेखौ नायनो फैदोंमोन आङो नोंथांमोननोबो एसे दिन्थिफैबाय आरोना बिराद बारजुम दैया गोथौ जाथारबाय बेयाव डेन्जार गोथौ जाबाय नाय बेखौनो नायनो फैदोंमोन बारजुमनाय दैखौ दानि नोंथांमोननोबो एसे दिन्थिखाबाय आङो नोंथांमोनाबो निसय नुखाबाय जानांगौ फुङावनो नालाय दसे सम थान्दा बार जानो होननानै गरमथार नालाय बोथोराबो नोंथांमोननिथिं गरम नंगौना नङा मिन्थिया आं थानाय जायगायावथ' गोबां गरम नालाय दायो ओमफ्राय बे दै बारजुमनायखौनो नायनो होनना फैदोंमोन आङो नायदो नोंथांमोना आङो बेक केमेराजोंबो दिन्थिखाबाय दायो फ्रन्ट केमेराजों दायो आं दिन्थिबाय दायो थांफिनदिनि आरोना रुम फैगालै आं दान्दिसे सम ओरैनो बार जाथावथाव दसे एक्सारसाइज हिसाबै गिदिंनो फैदोंमोन आरोना दा ओमफ्राय थांफिनदिनि आरोना नोंथांमोनाबो दसेब्लाबो आंनि भिडिअखौ नायबाय जानांगौ जाय नोंथांमोना सम दङ सम गैयैफोराथ' नायाखैबाबो जेबो नङा फैखांबाय आरोना लोगोफोर मा खालामनो दसे सम मा खालामनो मा मानो दसे सम बेखौनो नायफैबाय नायनायजों लोगोसेनो नोंथांमोननोबो शेयार खालामबाय आरोना नोंथांमोना जायखिजाया भिडिअखौ नुबाय थायाखै नालाय गोबाव सम जाबाय आंबो बाहेरायाव थांनो मोनाखै मानो होनना बुङोब्ला गोबां खामानिनि बेस्थ' नालाय बेनिखायनो माने आङो न'निफ्रायनो ओंखारनो मोनाखै सम मोनोब्ला आङो थाबैनो नोंथांमोननो एसे नुफेरै जायगाफोर बायदिखौबो आङो देखायनो होननानै सानदों आरोना ओमफ्राय आंनि साननाया साक्सेस जायोब्लाथ' नोंथांमोनाबो थारैनो नुगोन आरोना आङो दिन्थिगोन आरोना ओमफ्राय दायो खाथि खालानि भिडिअखौनो एफा एनैब्लाबो होबाय थादों नोंथांमोना अनोब्ला बेफोर भिडिअजोंनो एसे आंखौ मदद होगोनखौ आं आसा खालामबाय जायखिजाया जेबो नङा ससियेल मिडियायाव जेला भिडिअ एंगारनांगौ जेला एंगारबाय थाखानांखागौ जायो गेप्स थायोब्लाथ' मिथिखायो नोंथांमोना निस्सय माबायदि जायो गावनि चेनेला एकदम टेकडाउन जाना थायो नालाय बेनिखायनो ससेब्लाबो नोंथांमोननो खाथिनि जायगाखौनो एसे दिन्थिबाय थाबाय आङो मानो होनना बुङोब्ला खायफाया गोबां नायनो बाबायबो जानांगौ नायनो बानायनि खोथा नङा बियो नायनो बाग्राफोरा नायाबाबो जेबो नङा आरोना जायखिजाया आङो जास्ट भिडिअ एंगारनांगौ नालाय भिडिअखौल'सो एंगारबाय थादों आरोना सुंद'यैब्लाबो नोंथांमोना जेबो दासान आरोना ओमफ्राय जेबो कमेन्ट दाहर जायखिजाया गोसोब्ला नायदो गोसो गैयाब्ला थादो नोंथांमोननि खोथा जायखिजाया नाया आरोना ओमफ्राय दायो आङो रुम फारसे फैफिनबाय आरोना माथो खालामनो दसे सम बेफोरखौनो दिन्थिबाय नोंथांमोननो ओमफ्राय दायो रुमाव सिदा थांदोनि आङो ओमफ्राय दायो 8:30आवथ' आरो खामानि मोनलालाय आङो मथ'थे डिउटियावनो हाबफैनांसिगोनलाय आरोना माथो खालामनो उपाय गैया दायो थांफिनदिनि ओमफ्राय हरैजाय नायदो एकदम ग्रिनल' नुखागोन आरोना जेबो नुवा नोंथांमोना नाय हरैजाय नाय जेबो नुवा नोंथांमोना खालि दंफां लाइफांल' नुखागोन आरोना बे जायगायाव जेबो गैखाया दा फैफिनलायबाय आं नै बे लामाजों थांदोंमोन दहाय आङो बे लामायावनो फैफिनलायबाय ओमफ्राय सिदा थांफिनदिनि आरोना नै बेफोर दंफाङा सु गोजा एकदम मा होनो बेदर गोदाग्रा गन्द्राय बानाय जाजोबो नैबे दंफाङा एकदम सु गोजा बिराद हिबि आरोना दंफाङा सुनि गेदा गिदि खारो बारा गोजौ नङा दंफांफ्राबो बांद्राय गोजौ नुवाखै आं बिनिफ्राय बारा गोजौ नुवाखै गन्द्राय बानायग्रा जायफोर नायनो नोंथांमोना नै मोनसे बिबार नुदों नाय वाव माबा बियो गगन्द ना मा होनोमोनलाय बेखौ नि बिबारा बरिया बारना दं माथो नायदो बरिया बारना दं बेयावबो मोनसे बरिया नुखादों गेलेथावना बुस्थु आरोना बियो नायदो बिबारखौ नुदोंना बे बिबारखौ दंफांजों लोगोसे बिबार नङा होमबा जों सिगां उन्दैयाव गोबां जायोमोन बेखौ नोंथांमोना जायोना जाया मिथिया जों गोबां जायोमोन आरोना बे मोनबाथाय गोसोम जायो ओमफ्राय जाबा दैसु मोनो आरोना सिंनि मादाया गयफोर बायदि एसे गोफा ओमफ्राय नै दंफांखौ मोजां दिन्थिबावनि नै नायदो बिबारा नै बेफोरनो
बेफोरबायदि आरोना बेखौ जों सिगां गोबां जायोमोन नोंथांमोनाबो सोरबा सोरबा जायो जानांगौ ओमफ्राय मोनजाबोदोंबो जानांगौ आरोना नायदो ओमफ्राय नै बिथिंजायबो दङ बे बिबारा नै बेफोरबायदि समायना समायना बिबार ओमफ्राय नै फिथाइया नै बिनि आरोना नै गोथाङाव बेफोरबायदि गोथाङाव बेबायदि जायो ओमफ्राय मोनबा गोसोम जायो आरोना ओमफ्राय नै गोथाङाव बेफोरबायदि गासिबो मोनबा गोसोम जायो आरोना मोनाखैनो बेयाव मोननाय गैया राननाय गोजासो बांसिनानो माबा देखायगौमोन आङो ओमफ्राय नै बिथिंजायबो मोननायानो गैया गोथां गोजासो गासिबो नै मोननाया नै मोननाया माबायदि जायो गोसोम जायो नुबाय दा गोसोम जायो गोबां जाखायोमोन जों बेफोरखौ